अमा बिबु एम्फौ फाजाबो दंबावोसो माने लासै लासै जा लासै लासै जा खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बराय हरनाय थाबाय दा आं दं किचेन रुमावहा थ' फुंनिफ्राय एसे बेलेग खामानियाव आं बिजिमोन न'नि खामानियावहा बेनि थाखायनो आङो दिनै ब्लगखौ लानो हायासै ओमफ्राय दा साननिया थांबाय आरो बिदिनो ओमफ्राय दा आं मोनावहा लाबाय आं ब्लगखौ दा स्टार्ट खालामबाय आङो ओमफ्राय दा समा जागासिनो 7:30 ओमफ्राय गिबियावनो आङो दा थाइजौनि खाजि बानायना लाग्रोनि आं नैलाय थाइजौ र' आं खिथिगासिनो थाइजौ नै आं माने बिगुरखौ लेबखाबाय ओमफ्राय दा हानोसै मेसिनाव होनोसै नैबेलाय मेसिना ओमफ्राय दा थाइजौखौ नैबेखौ ओरै हाख्लांसै नै बिदि हानोसै बास ओमफ्राय बिदि हाखांनायनि उनाव माबायदि खालामनांगौ माथो थाइजौआलाय माथो नै माबासो मा होनना बुङो बेखौ एम्फौ अरनायबाबो गारा बास बिनि उनाव फिदिंबाय नै थाइजौआबो रेडि जाबाय मा दं नायना लाखादो खनसे बा थ' इन्ट्रडाक्सनखौ होनोसै नामा इन्ट्रडाक्सन नै बे जाबाय पापर ओंखाम मा बायलै एम्फौ आया बानलु गोसोम नै सामब्राम गोजा लेबु ओमफ्राय मामोन बेयो भिन्दिजों मैथा दालि आरो नैबे जाबाय बेदर गोसोम माने आं खिथानोसै र' अमा बिबु फिथै बिखा मिक्स अके थ' रेडि अके थ' गाइस बिदिबा जोङो लागाव थ' बिदिबा जोङो जानोसै वा आरो नैबेथ' थाइजौ खाजि मा बुंनो थाइजौ खाजि थाबाथाय आरो बाखि ओंख्रिफोरखौ नांला होननानै बुंजायो नङा होमबा बाट बिदि नङा गासिखौबो जाजोबगोन खोन्थाखाबायसै आं दै ओंख्रिफोरखौ गासै ओंख्रियाथ' मोनसे मोननै मोनथाम आरो थाइजौ खाजिखौ खनसे ट्राइ खालामनांगौ र' पापर दालि मोनबानो जायो गोखैयानो लाजाखाया थ' रेडि र' दैखौ लोंना लानां सुरु खालामसै बिदि सिप्लेन जानांगौ पापर दालि ओंखामजों मिथिबाय बेस्ट' ओमफ्राय पापरजों ना गोलोम बोथोराव सिथ्लायाव ओंखाम जानायनि मजायानो आलादा ना enjoy gue mau coba nggak nggak masuk aja ya bे मैथा बर' बांगालसो मैथा बांगाल गासिबो हाबगोन ओंखामबो हाबगोन ओंख्रिबो हाबगोन दैबो हाबगोन गासिबो हाबगोन बानलुआ हाबा आंनाव बिराद बानलु जानो बायो आं माने बिराद लुयोना ओंखायनो बायो आं गोसा गोसा मार मोनामसुदो होमबा Bây giờ bao giờ? Jadu. Goजां बोथोरावबा सुट बुट गानै जोमै अरदाबसो जागौमोन अरदाबाव ओरै अर हांलायनानै ओरै जागौमोन बाट गोलोम बोथोराव
फेन बार एसि नङा होमबा बाट जोंहाथ' एसि गैया खिन्थु लकेल एसि दं आरो जादो ओंखारदों दा जानायखौ जादों बावगाबो जादो अमा बिबु एम्फौ फाजाबो दंबावोसोमोन जाथ'ला अमा जाबायना बे थाइजौआ देन्जार गोखै बा जाग्रा गोखैखालै माननांगोन दालिजों नैबे बुस्थुखौ नांगौ आंनो लेबु ना बिदि माने गोखा थाइजौ अयथासो गोखै बानलु साला थाइजौनि जा बानलु ना नांखायो पुरा थिखनियावहा एसनि गोदो बानलुआ गाबोन तेजपुर थांनायनि प्लानिं दङ तो बांद्राय अभार जुदि गरम होयो थांनाया केन्सेल जुदि मा खामानि खामानिया गाबोन ब्लगनि गेजेरजों खोन्थासिगोन आङो आरो अभार गरम थांला जुदि मिडियाम अब्ला थांगोन तो नोंथांमोना माने ब्लगनि गेजेरजों मिथिगोन आरो मानि थाखाय थांनो नागिरदों मा खामानि गाबोन खोन्थासिगोन आं दिनै खोन्थाथ'ला दिनै खोन्थाबाला मा थिग जाहैनायबो नङा नालाय खामानिया बेनि थाखायनो हाय धीरे धीरे दै लोंना लानोसै आं मोजां जानो हाला माथो जानो हाला लासै लासै जा बेसे हाबो गरम बोथोराव आंनियावबो दैया बांसिन हाबो आं गरम बोथोर मोजां मोना कमेन्ट डाउन गाइस सोर सोर गरम बोथोरखौ मोजां मोना नैबे मोजां मोनानो आं मोजां मोना दायो मा जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर 4 मास 5 मास गोलोम बोथोर आयौ हाय डेन्जार आलु दों हाय हाला माने लासै लासै जा रंना गावदब थायो गाबोन माने जोङो जाग्रोबाय थायो बिदैखौ ओंखाम जायैनि सिगां दंबावोसो आरो सादा दंबावोसो जोबोर जा बिनि थाखाय जानो हायासैना ओंखाम जायैनि सिगाङावहा
माबा मोनसे बुस्थु जाग्रोबा ओंखाम जानो हाया मिथिबाय ओंखायनो जानाङा डाइरेक्ट ओंखाम जानांगौ आयं बुरि दङ आइनि बिब' आइ गिदिर आयं बुरिनो थांबाय थ' गाइस जोंनाव आलासिबो दंफैयो जोंहा एकदम गोजाननि आइनि बिब' आयंखौ भिडिअ खिन्थाना खिन्थानाङा खिन्थानो भाजा नांगौ नामा नो जेबो नांला नै बावनो दङ दय जाग्रोबायना दय जाबायना थ' गाइस बिदिनोसै दिनैनि भिडिअखौ नायना नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामबाय आं ब्लगखौ बावनो इन खालामसै गोलाव जाबाय ब्लगा एसे ना 9 मिनिट एसे बारबाय थ' जेखि जादोला जोबजासिम नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो आंनिथिंनिफ्राय थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड गुड नाइट बाय बाय